अन्नानै आब' गेमस्रि अन्नानै बेयाव फैनो नांगौ बेफोर जायगाखौ फेमास खालामनांगौ अन्नानै आब' गेमस्रि माथिं फैबानो दैमु डाइरेक्ट नोंथांमोन गोबाङा आं लकेसनखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दा जोङो बेयाव थांसै नै दा प्रादा फंबायाबो फैबाय एनिटाइम जाया नै फैला खालामफैनो हागोन बे जायगायाव माने बेखौ जायगाखौ फेमास खालामनांगौ होननानै आं लिंहरदोंमोन आरो गोजान गोजाननि बाक्सानिफ्राबो फैनांगौ मंगलदै आरो गहपुर अनेक जायगाफोरनियाबो फैजोबनांगौ आरो बेनिखायनो आङो बेखौ फेमास खालामनो लिंहरदों आरो जोंनि आसामखौ माबायदि नुहुरो बा लासै लालाय नों लासै ला बरिया लासै ओरै लालाय ओरै ला ओरै ला ओरै सोमोना दै सोमोना जागाजोंनो बरिया मोजां लालाय ना लालाय नैबे जायगाया माब्लानिफ्राय फुरा मोजां जासिगोन बेसेबां गोबाव लाबावगोन बियो मथा मथि 10-12 दिन नंगौ लासै लासै बानायलांबाय थादों लासै लासै नै जों जेसेबां हायो एसेबांखौ मावलांबाय थादों नंगौ दे जागोन दे आरो नोंसोरबो नुगासिनो दङ जेनेबा नंगौ नंगौ बेसेबां माने गोजौआव फैखो अनेक मोजाङानो नै अनेक गथ'फोरनि गेलेग्राबो दङ नै बेयावनो सोरबा गथ'फ्राबो गेलेनोबो हागोन आरो गेदेरफोरबो आग्र' फार्मिं ना रेड बानानानिफ्राय लानानै गोबां भेराइटि टाइप्स अफ बानानाफोरबो दं नै बेयावहाय हागोन गाखोनो बाला सेन्देला जानाय नङा गाखोनोबो हागोन बेयावबो आराम ना आराम दे फैद' लांसै बबे जायगानि नोङो उदालगुरियानो उदालगुरि मा जायगा नंगौ दे आराम ना बेफोराव दे नै गथ'फोरनि गेलेग्रा अनेक गेलेग्रा दं बेयाव गथ'फोराबो गेलेनोबो हागोन फैनोबो हागोन दा आङो बेयाव गाखोनायसै नै बरिया जोंनाव रायज्लायना होजेनबाय माथो फंबाया गाखोबाय वाव दिस वान इज राबार सिङावहाय कार दङ वा पाप आर्मियाव सेलेक्ट जागौमोनदांलै ने मोनफैबायानो नै फार्स्ट टाइम आरो बैयो ट्राइ खालामबावनांगौ गासियावबो गाखोनायसो गोलैबासो बारनोसै नों मबाइलखौ होखाबायमोन नामा दा बिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम फुंखा ब्लग जोबोद मोजां भिडिअ लाबोनो हायो माने मानि ब्लग बानायदों मा आंनिया मट' ब्लगसो ट्रेभेल खालामनाय दा रेस्टुरेन्टआ बेलाय अनेक बायदिसिना मोनो नै मा मुवा जाग्रा दङ बेयाव नै नायना लाखादो बेयावनो ओइ
सिनायदोंना सोरबा सोरबाफोरा जाफायनो हागोन अनेक बायदिसिना जाग्रा मुवा दंजोबो मा मोनजायो बेयाव मा मोनो एग चाव मोनगोन आरो पर्क चाव चिकेन चाव आरो भेज चाव अ, एग फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय भेज फ्राइड राइस आरो अनेक अनेक दङ आरो मसाला चाय आरो प्लेन चाय आरो गासिबो दं आरो इथिं आं माने किचेननिखौ बारा मिथिजोबा इथिं जोंहा सेफ दोङो ना नायनोसै नायनांगोन ना दे जेबानो गैया माथो आरो एक कप बनायनाय राइट অনেক আরো অনেক বস্তু মাংস নাই মাংস ইফালে কাটি আছে তোর এখানে এইটো ইয়া বনাই এতিয়া বনাব দেই অলপ আৰু কি বনাব অলপ টাইম লাগিব এইটো হট গাৰ্লিক সস ৰেডি কৰি টাইম আছো লাগিব অলপ এইটো হল হট গাৰ্লিক সসৰ কাৰণে ৰেডি কৰি আছো আৰু नै बिथाङा लावथाया नमस्कार इउटिउबार जों गुड नाइट जागोन आफ्टारनुन खालामसिगोन ओके बेबायदि जोङो माने टेकनिकेलाव माखौ मावनाय नायबाय थादों आरो ओके साइन्टिफिकेलि ना साइन्टिफिकेलि मावबाय थादों आरो ओके ओके दा बेसेबां साक्सेस जायो जों मोनदां मोनथिया औ दा जोङो जुखाम गायदों बेवहाय माल्टाबो दङ जुखामाना ओमफ्राय जुखामबो दङ ओके ओके ओमफ्राय माबाबो दं हालदैबो दङ दा जुखामा जोबनाय लोगो लोगोनो हालदैजों माल्टाजों खालामसिगोन ओके बेबायदि थारमाने हाखौ नस्थ' खालामाखै आरो बेबायदि बेसे थांगासिनो दङ माने जानला मोनला गायदो जों बारा बुरजा साफा खालामजाया हालदै बेवजाया नालाय नोंथां बेरायनायनो हायो बेरायबो लादो जोङो ओके सिनेमारा रानियाथ' एथ'वाखै दायो माने फुल मिचुर जायाखै बेहा मिचिउर जाबा एरो गावनो माने बारायनो हायो आरो बिमाया बारा मिचुर जायाखै ओके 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 फुलिनो दै जों बेखौ वाव जेबो खालामा गावसोरखौ एदावबासो रागा जोंगोन बेबायदि दाउआ रागा जोंगोन बिसोरो दा जों एदावाखै नालाय औ जेबो जोंथ'आ आरोखि ओके बिदि जाजेनबाय ना बिदिथ' जाथ'वाखै दायो बिसोरो लाहांदोंसो बानायहांदोंसो बिमाया एरहांदों आरोखि बानायजेनबायानो बेरे मोदै हानि बेबायदि मोना बेरायनो फैनांगौ जायगाया जोबोद मोजां जाबाय लामाबो थांनायाबो मोजां गारि थांनायाबो मोजां नै बेयो हाब्रु नङा हाब्रु जाया अन्थाइ दङ बेयाव फुरा गोरा बियो गोरा अखाबाबो फैनो हासिगोन आरो दाबायदियावबो फैनो हासिगोन बन्द्र' आगष्ट'बो नोंथांमोना पार्टि जाफैनांगौ अनेक जायगायाबो मोजां आं बे जायगानि लकेसनखौ आं खिथिगोन बड'लेण्ड हेरिटेज एग्रिकालचार बे लकेसनाव आं खिथिगोन जायगाया जोबोद मोजां नै बेनो जायगाया एलाय बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम बेनो जायगाया एलाय आं खिथिबाय एलाय लकेसनखौ सोरबाफोरा डाइरेक्ट फै जायगाया मोजां